आंनि बे अफ्रि दैमारि चेनेलाव नोंथांमोनखौ खनसे बरायना लाफिननाय जाबाय। आं दिनैहाय दङ ओरैहाय जाय हक खोथाया ओरैबायदि जाद्लायनानै दङ जिहेतु ससियेल मिडिया फेसबुकआवहाय मैया मोनसे भाइरेल जादों बुलायनाय बोलोगोरा बिफांखौ नारखुहैनायफोर बायदि मैदेरा थिग बेफोरबायदि नुनो मोनदों। टेबोल बुफायनाय चेयार टेबोल एक्चुअलि बियो मोजां नुवाखै, आं मोजां मोनाखै, आं बेखौ एक्सेप्ट खालामनो बादों। दा दिनैनि दिनाव गोदान आफाद खुलिनाय बा माबा मोनसे खुलिनाय बे आलादा बाथ्रा, आं बेखौ बुंनो थाङा। खिन्थु बे आबसुनि नामा बिथांमोना जे बड'लेण्ड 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 खोथा होनना बुंबाय थादोंमोन, बिथांमोना लाजिगोन ना लाजियाखै आं बेखौसो बुंगोन। आं मानो होननानै बुङोबा आंबो सासे एक्स एनडिएफबि हिसाबै बुंनायनि मोनथाय अधिकारा दं। आबसुखौ आं टारगेट खालामगोन। दिनैनि दिनाव आं बे सोरबा गोदान आफाद खुलिनाय बा खुलिनाय आं बावा बुंनांगौ जेबो गैया। सोरबा खुलिदोंब्लाबो बिसोरो दैदेननो हानायनि क्षमता बा जाखिनि नांगौ बिनि थाखायसो खुलिदों, आंहा बेखौ बुंनांगौ गैया। दिनैहाय बिथांमोना बुंनांगौआ दङ जे आंहा बे मोनसे अफिसाव बा हटेलाव बे बिथांमोना मोनसे खालामदोंमोन, मिटिं खालामदोंमोन, प्रेस मिट होदोंमोन। बावहाय बिथांमोना लाजिगोन ना लाजियाखैथाय आं एसे उसुबिदा मोनदों आरोखि। थांनानै जेरैबायदि बुख्रुबनाय माख्रुबनाय, दिनैनि दिनाव नोंनि बोलो बा सोरनिबा बोलोआ सलिलाथ', रावनिबो दमा सलिलाथ'। दिनैनि दिनाव नैबे अफ्रि बुंनाय दमाबो सलिया, आं बेखौ रोखा बुङो। सोरनिबा दमाबो सलिया। सोरबा आबसुवादे एफाराब दम खालामनानै माबा खालामहैगोन, अफिसाव बुख्रुबहैगोन बा टेबोल सिफायहैगोन, बिथांमोना एक नाम्बाराव लाजिनांगौ। माब्रै होननानै बुङोब्ला बिथांमोना डिभाइड आसाम 50-50 बिदोंमोन, दासिमबो गैया। बोरो माला होगोन? प्रमद बर'आनोथ' गाबख्रावदोंमोन ना, दुनियानि बर' रायजो राजाखौ मा लानानै थांबाय थायोमोन ना। खुन ट्रेक्टराव दिखोनानै एक्सिडेन्ट खालामहैग्रुंहैबाय थाग्राया सोरमोन? बे प्रमद बर'आनो खालामहोदोंमोन ना। दिनैनि दिनाव बिथांमोना मा खालामदों? प्रमद बर'मोना सानसे समाव एथ'राब गाबख्रावदों डिभाइड आसाम 50-50, न' बड'लेण्ड न' रेस्ट बुंग्राया सोर? आबसुमोन। खिन्थु दिनैनि दिनाव बिथांमोना मा होफैनो हादों रायजो राजानो? बेखौ दिनै आबसुआव थाग्रा जेसेबां दखराफोर बिथांमोना गाज्रि मोननाङा, लाब गैया। आं बुंखादों सिदा सिरिखा। बावहाय ओरै खायद्रा खुयद्रा बुंनानै जेबो लाब गैया। दिनैनि दिनाव आबसुआ बुंदोंमोन जे डिभाइड आसाम 50-50, खिन्थु बोरो रायजो राजानो मा होफैनो हादों दे बुं। आं बेखौसो नांगौ। नोंथांमोना दाखालि दिपेन बर'आ बुंबावबाय जों बड'लेण्डखौ सोमावसारनायखौ दोनथ'दोंसो। आरो मानो सोमावसाराखै? मानो गाबख्रावाखै? बड'लेण्डखौथ' बहाथो बुंखो? स्टेटआलाय बोरो? खोथाया बे। बावहाय बिथाङा बुंग्रोबावबाय आरो दा सोरबा सासे माबा मोनसे खालामनायाव बुख्रुब बुसि टेबोल सिफायहैनाय मानाय, आं मोजां मोनाखै बेखौ। आंल' नङा, समस्त बर' रायजो राजानि गेजेराव माबा खालामनायखौ आं मोजां मोनाखै। मानो होननानै बुङोबा सोरबाया दिनैहाय माबा मोनसे खालामदों, नोंथांमोना थांनानै मोजां सावरायलाय, अफिसियेलि लाइजाम हरलाय, रायलायहै। मानो रायलायाखै? मानो थांलायाखै? थांनानै बोलो फोराहैब्लासो दे, टेबोल सिफायहैबासो दे आं नोंसोर जोंनि आन्दाराव था होननाय बेफोरबायदि खालामनाय जादोंथ'। बेफोरबायदि दमा सोलिया, रावनिबो दमा सोलिया दिनैनि दिनाव। आं आबसु बिथांमोनखौ बुंनो गोनां जानाया बेनो जे बिथांमोना सानसे समाव आबसुनि नामाव गोबां धरना खालामदों, राजा लामा गाथेदों। नोंथांमोनाथ' होफैनो हायाखै। मानोथो बे आफादखौ मानो लाइजाम हरनानै मानो रायलायलायाखै नोंसोरलाय? दिनै नोंसोर मिडियायाव साला फेथेर बुंलायबाय थागोन, बड'लेण्ड खोथा होनलायबाय थागोन। बोरोथ' बड'लेण्ड? जोंबो बर' हारिनि थाखाय सोमावसारबोनाय। आं 34 बोसोर खोथाखौ होना 22 बोसोर। नै बिथांबो सासे दंबावो आंजों, बिथाङाबो सासे एनडिएफबि आफादनि सोमावसारग्रा। बिसोर एनडिएफबिनि जानानै सोमावसारग्रा, आंबो दिनै सोमावसारना दं। जों दा फख्रि सेराव जिरायनानै दंफैयो, बेफोर खोथाखौनो जों सावरायलायदों। बेफोर खोथाखौनो जों सावरायलायबाय थादों जों सानैजों दिनैसिमबो दासिमबो। बर' हारिनि बड'लेण्डखौ सोरनो नाङा? बर'नि थाखाय जोंबो सोमावसाराखै नामा? 22 बोसोर सोमावसारदों। हाग्रायाव थानानै जों सोमावसारदों, जों गामियाव थानानै सोमावसाराखै। जानाय लोंनाय जों जेबो गैया। बेफोरबायदि अबस्था जों सोलिबोदों। आबसुआ बेफोरबायदि सोलिफेरदोंमोन नामा? लाजिनांगौ। दिनैनि दिनाव जायफोरा आबसुआ गासैखौबो होनाखै, जाय आबसुआ दिनै जि खामानिखौ मावदों, बे खामानिखौ सोंखारि जाथावथाव जानानै दङ। दिनै आबसु गोदान जुदि BNSU मोनसे आफाद गोदान दादों, बावहाय थांनानै नोंथांमोना मोजां सावरायलायनो हायामोन नामा?
दिनै नोंथांमोनाथ' बै समावहाय गोदान आबसु गोदान दानो नागिरदों बिनि समावनो नोंथांमोना डिक्लेयार होखादों जे जाय आबसु गोदान दागोन बिथांमोना दायिया मोजां होननानै बिथांमोना गोबां खोथा बुंबोदों। थ' दिनैनि दिनाव नोंथांमोना थांनानै मानो सावरायहैनो हायाखैमोन? खालि बावहाय अनलि मैदेरनि बोलो बायदि थालिर बिफांखौ मैदेरा जेरैबायदि थालिरखौ सिफायहैयो सेम बेफोरबायदि कन्डिसन नुदों। लाजिनांगौ दिनैनि दिनाव पिस एकर्डनो मानिलाय पिस जाखो बियो? मानिलाय दिनै बबेबा हटेलाव थांना मिटिं जानायाव टेबोल सिफायनाय बेफोर मैयानि जिथु जाथाय जिथु घटना जानाय जिथु टेबोल सिफायलायनाय जानाय बावहाय बिथाङाबो बुंनो गोनां फंनैसो खोथा बुंनो नागिरदों। बुंजागोन, बुंदो। बर' नेशनेल स्टुडेन्ट इउनियन बेखौ बोरै दागोन दाया बिनि सायाव जोंहा जेबो जों मोनथिया। खिन्थु जि जाथाया दिनै मैया जादों बियो गनायजाथाव नङा। बेखौ जोंनिफ्राय बुंगोन। जोङो एक्स एनडिपि निफ्रायसो बुंदों दै। जाथिया हारिया दिनै सोरबा BSU BNSU बा सोरबा AB आबसु बेजों दिनैहाय सिनायथि जाया। दिनैनि दिनाव दिनै जिखुनु संगठनानो जा मानो जायहा जाथिनि थाखाय सेक्रिफाइस खालामबोबाय जोङो बुंनो गोनां दङ। सोरबाया दिनै बेवहाय गाज्रि एक्टिभिटिसखौहाय दिनै बेबायदि जुदि कार्यकलाप खालामोब्ला बेखौ जोंबो बुंनो गोनां दं। एक्स एनडिपि निफ्रायनो बुंनो गोनां दङ। दिनैनि दिनाव सोर आबसु सोर दिनै जे एसेबां बायदि माने एक्टिं खालामहैदों एक्टिं खालामनायखौ मोजां मानो बुंफिनदों बे खनिन बिथाङा बे आदाया सेक्रेटारि ना मा मानो खालामहैखो मानो बुंफिनखो बियो? दा खालाम जोङो रावजोंबो इनभल्भ गैया। खिन्थु खोथा जाहैबाय दिनैनि दिनाव अल बड' स्टुडेन्ट इउनियना बेबायदि एकखौ दादेखाय बेबायदि मोनसे आखुखौ दादेखाय जों बेखौ जोंनिफ्रायबो जोङो बाजानाय दङ। जों बुंगोन एक्स एनडिपिआ थांनाय मैया जों सावरायदों। बारग' एनडिपिआ दिनै 2 बोसोर जाबाय एकर्ड खालामनानै। एकर्डआ जादों एनडिपि बेयाव आबसु दङ अल बड' स्टुडेन्ट इउनियन दङ। बिनि उनाव UBPO दङ। भारत सरकारा आसाम सरकारा थामथि गोरोबथाखौ एनडिपि जों खालामदों। जों जेखियानो जादोला बेयाव बांद्राय दादेखाय आबसुआ जेखियानो जादोला मैयानि जि एक्टिभिटि जों मोजां मोनाखै। आबसु हिसाबै जों मोजां मोनो खिन्थु मैयानि जि आखल आखु आबसुनि केरेक्टारा बिदि नङा। माने दम स्टाइल माने जोंनि बड'लेण्डआव जोंनो राजा बे टाइपसो। We will not tolerate। जों बिदिखौ मोजां मोनाखै। जों गनायनो हाया। जों गनायनो हाया। बेखौ एक्सेप्ट खालामनो हाया आरोखि। थ' लोगोफोर गोबां गोलाव भिडिअ खालामला आं दिनै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।